FPB long live, long live, long live. FPB long live, long live, long live. FPB long live, long live, long live. Dr. Anjali Tiwari long live, long live, long live. Dr. Anjali Tiwari long live, long live, long live. Dr. Anjali Tiwari long live, long live, long live. FPB diêu lão thân, diêu lão thân, diêu lão thân. FPB diêu lão thân, diêu lão thân, diêu lão thân. FPB diêu lão thân, diêu lão thân, diêu lão thân. Sao vậy con? Gì আহিব সেইভাবে আমি অল্টারনেটিভ পার্টি অফ বড়োল্যান্ড কি আসলে এইটো ৰৌতা ব্লক কমিটি আমি গঠন কৰিম ঠিক তেনেকুৱা আমি ৰুটিনৰ লগত গৈ আছো এতিয়া ৰাইজ বিলাকে এফৰ্টৰা কৰিছে বিকল্প बिनिफ्राय गथ'खौ मास मोनथाम फाहामथाय होनानै সময় আমি চিন্তা চৰ্চা কৰি কিনি বা ষ্ট্ৰেটেজিক পলিচি বনাই আমি আহি আছিলো जों समाजफोराव हाबनानै नुदों राजखान्थिखौ मुगैनो हमदों जोंनि मानसिफोरा गोबां मोजां मानसिफोरा दिनै खामानि मावनो ओंखारबोनो আৰম্ভ কৰিলো সেইভাবে আমি অল্টাৰনেটিভ পাৰ্টি অফ বড়োল্যান্ডটো কিয় বনালো বা কিয় জন্ম দিলো গঠন কৰা হ'ব বুলি আমি চিঠিটো আমি ব্যাখ্যাত কৰিছিলো আৰু আপোনালোকৰ ওচৰত গৈও আমি কথা পাতিছিলো আমাৰ দেইডেঙ্গা চিনিব আমাৰ চিনাকি হৈছে তো আজিৰ যে পাৰ্পস আম বেহেকে आंनि गामिया उदालगुरि दगरमाखा आरो बर्तमान अल्टारनेटिभ पार्टी अफ बड़ोलेण्डनि बेवहाय दिनै जों बुंदों बे ड्राग्सखौ हमथानो थाखाय जोंनो पलिटिकेल पावारनि गोनांथि जों जुदि सरकार खालामनो हायोबा जोङो रिहेब खेवगोन उदालगुरियाव मोनसे बाक्सायाव मोनसे चिराङाव मोनसे क'क्राझाराव मोनसे जोंनि जेसेबांखिनि फंबायफोर दङ जायफ्रा खेला मिथियाखैमोन बिथांमोनाबो बुजि मोनि समाव ड्राग्सखौ लाफ्लांबाय उनाव जे बेखौ गारनो हालिया बेखौ मोनाबानो जे थानो हाला गावनि न'नि सिलिन्डारबो फाननो गोनां जागोन बिमादोंबाबो नांलायनो गोनां जागोन बिफाखौबो बुथारनो गोनां जागोन बेबायदि अबस्थासिम मोनहैगोन बै जाजेननाय समाव बै गथ'फोराबो मोनथिया मानोना बे समाव बयेगा जाया बिथांमोना बे समावनो गाज्रि बुस्थुखौ मोननायखाय बारग'नो हाया उनाव बुजि मोनो बिथांमोनाबो आं थैसिगोन मानसिया मालाबाबो थैनो लुबैया बिथांमोनाबो रिकभार जाजानो लुबैयो बेवहाय जों सरकारा परिबे मोनसे बनायना होगोन जोङो रिहेब जों खेवनानै होगोन बेयाव जोंनि फंबायफोरखौ जोङो लाबोनानै फाहामथाय होगोन खनसेयावनो जुदि जों फाहामथाय होनो हायोबासो जोंनि गेजेरनिफ्राय ड्राग्सखौ जों खोमानो हागोन नङाबा जों हाया